बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। बर'ख एनडिएफबि डक्टर धीरेन्द्र बर'नि गारिया सौग्रावदों। बे खौरांखौ डक्टर धीरेन्द्र बर' बिथाङा गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों मिथिहोयो। क'क्राझार थांबाय थानाय समावनो बे जाथाया सोमजियो होनना फोरमायो बिथाङा। डक्टर धीरेन्द्र बर' बिथाङा फेसबुक पस्टनि गेजेरजों लिरोदि आंनि गारिया क'क्राझार थांबाय थानाय समाव सौग्रावदों होनना। मख'नो गोनांदि बे जाथायाव रावबो जेबो जायाखै। क'क्राझार जिल्लानि सालाकाटि स्टेशननि गंसे गलायाव थांनाय मोनानि 8 रिंगायाव केएलअ उदखारि हान्जानि मुं लानानै पिस्तल दिन्थिना रां दाबिनाय दुथांफोरखौ 24 घन्टानि सिगाङावनो दिनै पुलिसआ हमनो हाबाय। हमजानाय साबा दुथांफोरखौ बालागावनि 27 बोसोरनि किरेन राय, बालागावनि 25 बोसोरनि सनिराम राय, लालटारिनि बर'ख केएलअ हिरक बर्मन उरुफ हेसागर, नयासरा गामिनि बर'ख केएलअ रामनाथ बर्मन आरो 28 बोसोरनि गौतम राय होनना सिनायथिनाय जादों। दिनै एबसुनि बानजायनायाव क'क्राझाराव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय आरो बर'ख एनडिएफबिफोरनि थांना थानाय राहा आरो बायदि बायदि आयदानि सायाव जर'खा सावरायमेल खुंदों। बे सावरायमेलनि गेजेरजों दिनैसिम बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनाया बेसेबां सिगांखो एबा बेसेबां जौखोन्दो मावफुंजाखो, दासिम बर'ख एनडिएफबिफोरनि केसखौ बोखारनाय, बर'ख एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो मा मावखो बेनि सायाव सावरायलायनायखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मिथिहोयो। बेजों लोगोसे सोलिबाय थानाय समाव बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनाय, बर'ख एनडिएफबिफोरनि केस जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय जेंनाखौ सुस्रांनायाव माबाफोर जेंना नुजाथिना सोमावसारनो गोनां जायोब्ला एबसुआ गोख्रों सोमावसारगोन होनना रोखा बुंथियो दिपेन बर' बिथाङा। बाक्सायाव सासे बर' सुबुंखौ माधब कलिताया गोबौ हाथियारजों गाग्लोबदों। बाक्सा जिल्ला बरबरि पुलिस थानानि सिङाव थानाय नयाबस्ति हालामनि खैरानि बेबस्रा गामिनि राजा बर'खौ माधब कलिताया थांनाय 7 जुन खालारखालि हरनि 10 रिंगासो समाव गोबौ हाथियारजों गाग्लोबदों। दुथां माधब कलिताया राजा बर'नि खाफालाव दानख्लाबना गोब्राब जखम खालामो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 7 जुन खालि हरनि समाव हालेवनो ट्रेक्टराव थाव लायनो थांदोंमोन। थाव लाना गिदिंबोफिननाय समावनो माधब कलिताया गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै गोब्राब जखम खालामो होनना राजा बर'आ फोरमायथियो। बे जाथायनि उनाव माधब कलितानि हेंथायै बरबरि थानायाव एफआइआर होनाय जादोंमोनब्लाबो दिनैसिम दायनिगिरि माधब कलिताखौ पुलिसआ हमनो जेबो राहा लायाखै। बे जाथायखौ मिथिनानै बाक्सा जिल्ला बनसुआ राजा बर'नि नखराव थांनानै खौरां लाहैदों आरो बे जाथायनि दायनिगिरि माधब कलिताखौ 24 घन्टानि गेजेराव हमनानै आयेन बादियै साजा होनो खावलायो। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि सायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि बिबुंथि। रन्जन दैमारि आरो एनडिएफबिनि केडारफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जागोना थारैनो फोथायजाथाव होनना दिपेन बर' बिथाङा बुंथियो। बेजों लोगोसे देग्लायनि मेट्रिक आनजादाव मोजां नाम्बार एबा जौखोन्दो मोननानै उथ्रिसार जादों। बेजों लोगोसे देग्लायनि मेट्रिक आनजादाव मोजां नाम्बार एबा जौखोन्दो मोननानै उथ्रिसार जादों, नाथाय मुं थिसननो रांखान्थि जेंनाजों मोगा मोगि जादों। बे फरायसाफोरखौ दखरा जिल्ला मिरु एबसुजों जगाजग खालामनो खावलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।